हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना फिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै बिराद निहिरखोबो रायजोबो थान्दा बोथोरनाय जायगाया बिराद माने जेबोखौ नुवा जादोंनाय गासैखौबो माने खोमसि खोमसिल' नुयो नोंथांमोना गामियाव माने निहिर खोबनायजों नायसन साइडथिं माबायदि नुदों मोनबोखौ नुहुरा या मन्दिर सेराव आंना गामियाव थाबायबाय थादों फुं हरावनो जेबोखौ नुनो मोना पुरा कुवालि पुरा निहिर गोलैदों कुवालि खालि कुवालि थान्दा बोथोरा पुरा गिदिरैनो नांदो बिराद गिदिरैनो नांदो माने जेबो नुखाया दुब्लि फोथाराव बाराबावसो लामाफोरखौनो नुहुरनो नाया नै पुरा हेथेजोबदों मबाइल बा केमेरायावथ' बे साफासो नुदों जुदि मबाइल केमेरा नङाबाथ' आरो खोमसि नुबावो बेथ' बहुद साफा नुदों साइड बिथिंनिया खुरि खोबनायाव लोगोसे थान्दाया बिथांमोना गासै फिथा बानायगासिनो दङ गुदुं गुदुं फिथा बानायगासिनो दङ नैया कास्टमारफ्राबो नै जमा जमा थाखायो ओइया फुङाव मानसिफ्रा खुरि खोबजोबदों लामाफ्रा बिथिंमोना हर खुरि खोबजोबदों फिथा बेफारिया बिराद मोजाङैनो फिथा फानगासिनो दं नैया सोरो जिगा लानो फैना गोमाना जादों गाइखेर बेफारिनि फिसाज्ला बिसिनालानि इ साइडआव थायोलै खानाय सानाय हराखै फुं हरावनो थाबायदों माने खालि कुवालि खोबजोबदों माने खुरि खोबजोबदों खुरि खोबजोबनानै जेखौ माने नुवा जादों लामाफोरखौ थान्दाया जोबोद मोजां माने बारिदों जों थाबायनायखाय एसे माने देहाखौ गरम मोन्दों नोंथांमोनथ' आं गासैखौबो खिथिबाय थादों लामा सामा माने जेबोखौ नुवा जादों खुरि खोबजोबनानै माने निहिर गोलैजोबनानै थान्दाया जोबोद मोजां माने गोरा जामारदों माने मोजां नांदों आरो थांनाय बोसोराव हयथ' बारा जायाखैमोन थान्दाया थांनाय बोसोराव बारा जायाखैमोन न' गोबां जादों एबार गोबां जादों न' एबार गोबां जादों आसोला लाबोदों फिथा बेफारिया दे फुं हराव साइकेल सालायदों नैया एक्सारसाइज बेसे गोजान सालायो साइकेलखौ बेसे गोजान सालायो गुमिया माने 5 किल'मिटार फुं हराव जुदि मोजाङै फिसा साइकेल सालायोबा सोलेरफ्रा बिराद मोजाङै थायो आंथ' नोंथांमोननि सेराव दिन्थिगासिनो दं निहिर खोबनाय लोगोआवनो माने लामाखौ जेबो नुवाखै आरो लोगोसे जों फुं हरावनो थाबायगासिनो दं जाहाथे नोंथांमोनाबो थाबायो आरो जानला मोनला स्पिड दा सालाय दा निहिर माने बिराद दाद गोजाननिफ्राय रावखौ नुदलायहरा जाहाथे एक्सिडेन्टनिफ्राय नोंथांमोना गासैबो साबधान थायो आरो बैखिनियाव गामि दं गामिखौ नुहुराखै पुरा निहिरा खोबजोबदों रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दं खाथि खाथियावनो गामि थेवबो नुहुरा थान्दा बोथोरा जोबोद बारिदों निहिर खोबदों सारिबिनि निहिर खोबब्लाबो जों माने समाव थिखानो नांगोन मानो होनबा नै 6टा 7टा जासिगोन दिनै बिराद बाराद्राय जादों निहिरा माने खुरि खोबदों खुरिबो बुङो निहिरबो बुङो नोंथांमोना मा बुङो मिथिया जों खुरिबो बुङो निहिरबो बुङो नैया बिराद खोमसि गोजा गामिथिं जेबो नुवा जेबो नुरोङा गामिखौबो नुहुरखाया सारिबिनि माने खुरि जेबोखौ नुवा पुरा सोरगिदिं नाय उनथिबो नाहर नोंथांमोना बैथिबो नाहर माने दुब्लि गंसेया माने खुरि खोबनाय गोजा हारसिं थाबायनो बाय मारैबाबो मोनो दै खुरि खोबजोब्बा दुब्लि गेजेराव रावखौबो नुहुरलाया नालाय रावखौबो नुहुरा बाय मारैबा मोनो आरो थेवबो जेबो नङा जोङो माने फुं हर माने आं दहायनो बुंबाय 7टा जासिगोन 6:30 ना 7टा जासिगोन बे 6:30 7टानि गेजेरबाबो माने सान्दुं ओंखाराखै थान्दा बोथोर नालाय बिराद माने निहिर गोलैदों थान्दाया दहायनो बुंदों थान्दाया आगोलनिख्रुइ एसे बारा जादों थान्दाया
फैयै आं नैया गामियाव हाबफैबाय गामियाव हाबनानैबो गामि भितोराव नोंथांमोनखौ आं दहायनो बुंखादों गामि भितोराव हाबब्लाबो बिराद माने खुरि खोबजोबदों खुरि खोबजोबनानै माने जेखौबो नुवा जादों आं माने जेखौबो माने नोंथांमोननि सेराव दुब्लिनिफ्राय लोगोसेनो गामिसिम हाबफैबाय खाथियावनो थेवबो माने नुनोनो मोना गामिखौ नुहुरा खुरि खोबनानै दखना ओइले दखान थाङोना ओइया दखान थांनो इसा ओइले बेरायफैनो गोजांनाय गैयानो फुरा निहिर गोलैब्लाबो गोजाङाखै मालाय बिथांमोना निहिर गोलैब्लाबो फुरा मोजाङैनो मोजां माने तागत दङ देहाया तागत एनारजि दङ देहायाव थान्दाबाबो बेनिखायनो गोजाङाखै दिनै आं नोंथांमोननि सेराव माने गामिनिफ्राय दुब्लिसिम माने खुरि माने निहिर गोलैनाय जिथु माने माबानि बुहुमनि जे माने नेमखान्थि माने मागो दानाव बा पुखुमांखो बे पुखुमांखोआव बा मागो दानाव जिबायदि निहिर गोलैनाय रावखौबो नुहुरलाया बे माने जिनो प्राकृतिकनि जि माने नेरसोन प्राकृतिकनि जि नियम बे नियमखौ बिथांमोना माने देग्लाय 2 बोसोराव बिराद मोजाङै माने फालिथारदों बायदि सानदों आं मानो होनना बुङोब्ला बिराद बाराद्राय गोलैदों दासिमथ' माने दुब्लिथिंनिफ्राय नों गामिथिं नाहरबा गामिखौ नुहुरा गामिनिफ्राय दुब्लिखौ नाहरबा दुब्लिखौ नुहुरा बा लामाथिं बुरा नों थाङोब्ला बिराद गोजारै थाङोब्लाबो बा बिराद स्पिड सलायब्लाबो नोङो बा लामायाव थांब्लाबो रावखौबो नुहुरलायनाय लामा बेनिखायनो आं दहायबो बुंबाय जे दा समाव बेखौ गारिफोर सलायनाय बा मटर साइकेल बा 4 साखा सलायनायफ्रा नोंथांमोना बाय साबधान सलाय जाहाथे नोंथांमोना जाहाथे बे निहिर बा कुवलि खोबनायाव माने मोजाङै बासायलांनो हायो नङाबा नुदलाया जाहाथे बाय लाइटफोरखौ लगायनानै बा मोजाङै सांग्रांथि लानानै जाहाथे नोंथांमोना माने गुबुन जायगायाव थाङोब्लाबो जाहाथे मोजाङै सलायो मानो होनना बुङोब्ला निहिरजों रावखौबो नुदलाया लाइटनि पावारखौ नुदलाया जाहाथे मोजाङै सलायो गासैबो जाहाथे मोजाङै थायो बेनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव खावलायहरबाय आरो दिनै नोंथांमोननि सेराव आङो बे गामिनि गिदिंनाय आरो खुरि खोबनाय जि माने दुब्लि फोथार बे दुब्लि फोथार माने खिथिनाय माने आंनि जि माने हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि सायाव दिनैनो आङो माने फोजोबनोसै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट ज'ना हरबानो जाबाय थ' दिनै आं नोंथांमोननि सेराव नबजित बर' हेल' रायजोफोर इउटुब चेनेलाव माने दिन्थिनाय हाबाफारिखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय बाय